ओइ नोंथां, नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंब्ला सानगोन बेयो मोनसे साइरिसो होननानै, नाथाय बुजिनानै नायोब्ला बेयाव गोथौ ओंथि दङ। अब्ला नोंथांमोन दिनैनि बे आंनि ससे साइरिखौ खोनासंलांगोन होननानै मिजिंथिबाय। अब्ला दिनैनि बे आंनि साइरिखौ जागायबाय। खोनासं नोंथां, नोंथांनि सेन्देला जेसेबांखि दामि जाया मानो, बियो जेब्लायबो आथिं सिङाव। नाथाय नैबे सिन्दुरा थाइनैल' जानो हागौ, बेनि जायगाया जेब्लायबो खाफालाव। नोंथांनि ब्लेडआ गोबां गोबौ जानो हागौ, नाथाय नैबे आंनि दंफांखौ माब्लाबाबो हाफायनो हानाय नङा। आरो नोंथांनियाव थानाय बै रुवाया जेसेबांखि गोबौ जाया मानो, आंनि बे खानाय दोंसेबो हानो हानाय नङा। बेखौ नायनानै जों बुजिनो हायो, गुबुना जि खामानि मावाथों मानो बेखौ माब्लाबाबो फिसा मेगनजों नायनो नाङा। मानोना बयहाबो गावबा गावनि खामानिखौ मावनो थाखाय मोन्थाय दङ। नोंथाङा मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां दि संख्रियाव मालाबाबो थाम्फैया बाया। थाम्फैया बायो मिथायावसो। आरो जेसेबांखि बारहुंखा सारन्थाइ फैयाथों मानो, मुलुगा माब्लाबाबो खोमसिजों साग्लोबसारा। मानोना जिउआ जेब्लायबो देंग्राय देंसि लामाजोंसो सौसिलांनो गोनां जायो। थोंजों लामाजों थांनायनि ओंथिया मा नों मिथिगौ? बेयो जाबाय थैनाय। बियो थारैनो सोमोनांथाव बाथ्रा नङाना? जाय सेरेब फानो बियो जायगा थाइसेयावनो जनानै थायो। नाथाय जाय गाइखेर फानो बियो बैनि न' थांनानै हैनो गोनां जायो। थारैनो जों बे बाथ्राखौ नोजोर बोनानै बुजिनो हायोदि मुलुगाव, संसाराव मोजां खामानिनिख्रुइ गाज्रि खामानिया बांसिन बेसेन दङ। गाइखेर फालांगिखौ सोङो गाइखेराव दै होदों नामा होननानै। नाथाय जाय सेरेब बायो बियो सेरेबाव मिलायनो थाखाय दै बथलसे बायनानै लाखायो। गुबुना जुदि नोंथांखौ जुनार होननानै बुङो, अब्ला नोंथाङा रागा जोङो, नङाना? नाथाय मोसाफैदों होनोब्ला बै मानसिया ओरैबायदि गियो जेन गाव थैसिगोन। हेल' लोगोफोर, नै लोगोफोर, आं जोंहानि बाबुखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव दसे रायज्लायनो सानदों आरोना। आंनि शायरिखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरोना। जास्ट नोंथांमोननि सिगाङाव ससे ओरैनो बानायबाय। बोलो हेलौ दे हेलौ बाय। बिदिब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव लोगोफोर। दिनैनि थाखाय बाय। बाबु आबालै मा होनदो? मोजां मोनदोंब्ला ब्रा नाङा इखो नाङा बाय गैला सेस नाङा इखो नाङा इयावसो ए बायबाय माथो इलाय नै इयाव नाय हाव नै केमेरायावनो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होनदो बाबा। साबस्क्राइब खालाम। स' लोगोफोर बिदिब्ला लोगो मोनबाय थागोन आरोना नेक्स्ट भिडिअ'आव। बाय लाभ इउ अल गासैनिसिमबो। थेंक इउ स' माच। लोगोफोर अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना शायरिखौ माबायदि मोनदों। बाय।